बे बिराद मोजां लक्षणलै देग्लाय जोंना इउपिपिएल हिसाबै दा रायजो राजाफ्रा बिराद हामलायदों दा इउपिपिएलखौहाय मोजां मोनदों बेबायदिनो जों बयजोंबो लोगो लालायदों सावरायलायदों आरो दिनैबो हरनि जेसेबांबो मानगोनां जोंनि दैदेनगिरिफोरजों लानानै आरो बे ओनसोलनि मानसिफोरजों लानानै जों सावरायलायदों दानि फैगोन 22 तारिखनि भटखौ बिथांमोना जोंनि ट्रेक्टर सुबियावनो होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो बे ओनसोलाव गोबां हाबाफारि मावनांगौ दं दा बेनिखायनो दानि प्रमद बर' सरकारखौनो लाबोनांगौ होननानै बयबो गोसो होदों आरो जोंबो बेनिखायनो खोथा होदों गोबां खामानि मावनांगौफोरखौ आरो बे रायजो राजाखौ जोङो बेबायदिनो दानि फैगोन बोथोरफोराव जेरैबायदि मोजां खामानि मावनांगौ आरो सुख सान्थि थालायनांगौ बिनि बिसयै जों सावरायलायदों अनसायनायखौथ' जोबोर मोनदों बिथांमोना आं लेट जादोंब्लाबो गोबां सम नेनानै नेबाय थादों आंजों सावरायनो दा बेबायदिनो जोङो सावरायनो मोनबाय दा आंबो गोजोननाय मोनदों आरो बे ओनसोलनि जेसेबां मानसिफोरखौ आं बे धन्यबाद जासिदों दा बेबायदिनो आरो गोबां जायगायाव बेबायदिनो नेलायनानैब्लाबो जों सावरायलायगासिनो दं थारमाने जोंनाव अननाय होदों आरो जोङो दानि अंकआवथ' जों गैयाबाबो 8-9 हाजार डिफारेन्सआव जों देरहागोन आरो बेबायदि फेक्टर गैयालै देग्लाय सिगां थांनाय समफोरा आलादा बोथोरमोन खिन्थु दानि बे माबायावहाय जेबो फेक्टर गैया इउपिपिएल हिसाबै जों सिंगेलयैनो बेयाव देरहागोन बेयाव रावबो खाथि खालायाव फैनाय नङा बादि जोंहा अनुमान दङ बयखौबो खावलायगोन बे गोजोन थासारिखौ बयबो जों लाखिनांगौ जेरैबायदि जोङो 2020निफ्राय लानानै नैबे बोसोरबायाव जेरैबायदि सान्थि सुक्तिखौ लानानै जोङो गोजोनथा मोनसे समफोरखौ मोनदों दा थांनाय बोथोरफोराव जेरैबायदि जों एसे दुखु खस्थ'आव दंमोनब्लाबो दा बे बोसोरबायाव सान्थियै दं दा बे सान्थि परिबेसखौ लाखिनो थाखाय बयबो हास्थायदों दा बेनिखायनो आं बयनिसिमबो खावलायगोन बे सान्थिखौ जों लाखिनांगौ आरो फैगोन 22 तारिखआव भटखौ ट्रेक्टरावनो होनांगौ होननानै बे बिराद मोजां लक्षणलै देग्लाय जोंना इउपिपिएल हिसाबै दा रायजो राजाफ्रा बिराद हामलायदों दा इउपिपिएलखौहाय मोजां मोनदों बेबायदिनो जों बयजोंबो लोगो लालायदों सावरायलायदों आरो दिनैबो हरनि जेसेबांबो मानगोनां जोंनि दैदेनगिरिफोरजों लानानै आरो बे ओनसोलनि मानसिफोरजों लानानै जों सावरायलायदों दानि फैगोन 22 तारिखनि भटखौ बिथांमोना जोंनि ट्रेक्टर सुबियावनो होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो बे ओनसोलाव गोबां हाबाफारि मावनांगौ दं दा बेनिखायनो दानि प्रमद बर' सरकारखौनो लाबोनांगौ होननानै बयबो गोसो होदों आरो जोंबो बेनिखायनो खोथा होदों गोबां खामानि मावनांगौफोरखौ आरो बे रायजो राजाखौ जोङो बेबायदिनो दानि फैगोन बोथोरफोराव जेरैबायदि मोजां खामानि मावनांगौ आरो सुख सान्थि थालायनांगौ बिनि बिसयै जों सावरायलायदों अनसायनायखौथ' जोबोर मोनदों बिथांमोना आं लेट जादोंब्लाबो गोबां सम नेनानै नेबाय थादों आंजों सावरायनो दा बेबायदिनो जोङो सावरायनो मोनबाय दा आंबो गोजोननाय मोनदों आरो बे ओनसोलनि जेसेबां मानसिफोरखौ आं बे धन्यबाद जासिदों दा बेबायदिनो आरो गोबां जायगायाव बेबायदिनो नेलायनानैब्लाबो जों सावरायलायगासिनो दं थारमाने जोंनाव अननाय होदों आरो जोङो दानि अंकआवथ' जों गैयाबाबो 8-9 हाजार डिफारेन्सआव जों देरहागोन आरो बेबायदि फेक्टर गैयालै देग्लाय सिगां थांनाय समफोरा आलादा बोथोरमोन खिन्थु दानि बे माबायावहाय जेबो फेक्टर गैया इउपिपिएल हिसाबै जों सिंगेलयैनो बेयाव देरहागोन बेयाव रावबो खाथि खालायाव फैनाय नङा बादि जोंहा अनुमान दङ बयखौबो खावलायगोन बे गोजोन थासारिखौ बयबो जों लाखिनांगौ जेरैबायदि जोङो 2020निफ्राय लानानै नैबे बोसोरबायाव जेरैबायदि सान्थि सुक्तिखौ लानानै जोङो गोजोनथा मोनसे समफोरखौ मोनदों दा थांनाय बोथोरफोराव जेरैबायदि जों एसे दुखु खस्थ'आव दंमोनब्लाबो दा बे बोसोरबायाव सान्थियै दं दा बे सान्थि परिबेसखौ लाखिनो थाखाय बयबो हास्थायदों दा बेनिखायनो आं बयनिसिमबो खावलायगोन बे सान्थिखौ जों लाखिनांगौ आरो फैगोन 22 तारिखआव भटखौ ट्रेक्टरावनो होनांगौ होननानै